मोजां मोनफ्लानानै सासे आइजोखौ जिनाहारि खालामदों। सासे सरकारि साख्रि मावनाय दुथाङा बे समाव फिन मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय मोजां मोनफ्लानानै सासे नार्सखौ जिनाहारि खालामदों। आसाम राइफलाव साख्रि मावनाय सासे सेंग्राया सालबारिनि माज्राबारियाव बे मुगैथाव जाथाया जादों। हाबा लागोन होननानै नंखाय समायखिरा लाफानानै नार्सखौ जिनाहारि बायदि मुगैथाव हाबा मावदों बे दुथाङा। दा सालबारि पुलिसनि खैसाराव दुथां आसाम राइफलनि रौनिया 33 बोसोर बैसोनि डेभिड दासआ नार्सआ 3 दाननि गोरबोआव उन्दै थादोंमोन। दुथां डेभिड दासनि मुगैथाव खामानि मावनायाव नार्सनि एजाहारखौ नोजोर होनानै सालबारि पुलिसआ मसलपुर पुलिसनि हेफाजाबजों आसाम राइफलाव साख्रि मावग्रा दुथां डेभिड दासखौ खानाय जायो। दुथां डेभिड दासनि न'आ बाक्सानि दुलिगुरियाव होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि दुथां डेभिड दासआ गोबां सिख्लाफोरखौनो बेबायदिनो मोजां मोनफ्लानानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै थगायना गारो। जिनाहारि खालामग्रा डेभिड दासखौ दा केस नं 35/2018 आन्डार सेक्सन 120B/447/354C/376/493 नि गेजेरजों आयेन बायदियै पुलिसआ केस रेजिस्टार खालामना हमनाय जाबाय। 2018 नाम्बार এটা কেছ ৰেজিষ্টাৰ হৈছিল আণ্ডাৰ ছেকশ্যন 120B/447/354C/376/493 আৰু 506 IPC ধাৰাত সেইমতে এগৰাকী ভুক্তভোগী যুৱতীয়ে ধৰ্ষণৰ অভিযোগ তুলি পেলাই ডেভিড দাস নামৰ এগৰাকী জৱান ৰাইফলমেন আসাম ৰাইফলত কৰ্মৰত ৰাইফলমেন এগৰাকীৰ বিৰুদ্ধে তেওঁ অভিযোগ দিছিলে। আৰু সেইমতে আমি যোৱাকালি এই ডেভিড দাসক আমি আটক কৰিলোঁ মুছলপুৰত। আৰু ইতিমধ্যে এই ডেভিড দাস যিগৰাকী বৰ্তমান মণিপুৰ জিলাৰ চৌৰাচানপুৰ জিলাত কৰ্মৰত 36 বেটেলিয়নত ইতিমধ্যে তেওঁ ইয়ালৈ ছুটিলৈ আহিছিল। আৰু অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টত আমি প্ৰেয়াৰ দিছিলোঁ বেইল ৰিজেক্ট কৰিব লাগে বুলি। আৰু তেওঁ ইণ্টাৰিম বেইল লৈ আছিলে। আৰু ইণ্টাৰিম বেইল লোৱাৰ পিছত আমি পুনৰবাৰ আকৌ অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টক প্ৰেয়াৰ দিছিলোঁ এইটো বেইল ৰিজেক্ট কৰিব লাগে। আৰু অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টে বেইল ৰিজেক্ট কৰাৰ পিছত আমি তেওঁক ধৰিলোঁ। আৰু এতিয়া আমাৰ তদন্ত চলি আছে। বাকী পৰৱৰ্তী পৰ্যায়ত ইয়াৰ কেনেকৈ তদন্তত কি আমি ষ্টেপ লোৱা যায়। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाय लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।